नोंथांमोना फारियै भिडिअखौ फुल नाय दिनै आङो बोराय बुरै भिडिअ बानायनो सानदों फिसाजोबो दं लोगोसे आंनो ओमफ्राय नोगोद सि दानो गोरों आरो आंनि बुरैयानो नै सना आं ओरैबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुरैयानो नै जेन्थेरावहाय माबा सागासो नै बेलाय नै लोगोफोरनो जेन्थेरा बहुद दाम खमनि आरोना ना दाम गोसानि बिमा दाम गोसानिनो आंथ' मिथिया नालाय सिबो दाया ओमफ्राय मोननै सि सान सोलिबावो फिसा सालाबो मोननै सोलिनो ओमफ्राय सिमा दागोन आरो सिमा नोगोद गोबां सि दानो नागिरदों हिनजावा आंनिया 15 खानसो दागोन आरो हिनजावा दा बिमा दा खामसे दागोन ओमफ्राय 12 खान आं लाबोजेननाय समाव जोबोद स्लिम आरो बिमानि मोखाङा नैबेफोरो ओमफ्राय बे नानि गोरलैखौ हामहांआव माबा स्किन पक्स ना मा मोख्रा पक्सनो बिदि जादोंमोन आरो ओमफ्राय दा बेयावनो ओरैहाय हाखर जानानै थाबाय आरोना नै बिमाने ओमफ्राय बेबायदिनो ओमफ्राय बेबायदिनो जाना थादों आरो मोजांथारमोन स्लिमनो मोखाङा ओमफ्राय दा एसे दाद्रा खुद्रा जाबाय आरो नै होमब्लाबो मोखाङा मोजाङैनो दं दाबो नै साफाथार ना नै फिसाजोआबो गुरब्ला नायफैदों आरोना ओमफ्राय लोगोसे आङो सि दानायखौबो देखायगोन ओमफ्राय सिया नै बावहाय आरोना नै बेवहाय सि सानसालिया न' बारेन्दायावनोखा नै बारेन्दा एटाच लोगोसे नै आरोना नै बेबायदिनो दागोन आरोना नै सिया नै बेखौ दानाय जागोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो दागोन नै दे नांबावगौ बेवहाय दागोन बे सिखौ दानाय जागोन आरोना ओमफ्राय बे बारेन्दायावनो सिखौबो दानाय जाखायो आरो जोंना मालाबा आंबो दानाय जायो ओमफ्राय बेबायदिनो